मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोना इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ मदद खालामगासिनो दङ। जुदि मोनसे गामियाव 100 नखर दङब्ला बेयाव मात्र नखरबायाल' बा 10 नखराल' बिपिएफनि, बाकी 90 नखरानो इउपिपिएलनो भट होगोन। बे मोनसे बिराद मोजां खौरां। 40 नं रौता समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथाङा देरहाखासिगोन। बे समस्तिनि इउपिपिएलनि सापर्टारफोरा, रायजो राजा बिथांफोरा जेबो टेनसन लानो नांला। नोंथांमोना नोंथांमोननि जा मोजां बिजाथि सायख'दोंमोन डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथाङा देरहाखाबाय। नोंथांमोना रंजाखानो हासिगोन। नोंथांमोना एडभान्स मोसानो हासिगोन। मोसानो जोबोर मोजां रिजाल्ट। बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना सासे जोबोर मोजां बिजाथि मोनबाय। नोंथांमोना डक्टर नीलुत स्वर्गियारी सारनो भट होनांगो। जेबो टेनसन गैया। बेयाव बिपिएफनि जा बिजाथि खगेन मुसाहारि बिथाङा जेनखाबाय। बिथाङा इलेक्शन गेलेनानै लाब गैलालै, ओरैनो फैसा थाखाखौ खरसा खालामनानै लाब गैला। नोंथाङा बि जाखिनि इलेक्शन गेलेनानै फैसा खरसा जागोन बेखिनिखौ मबा फुख्रि गिदिर जावनानै ना हेंगारग्रा खालाम, नङाबा बयलार फार्म, नङाबा अमा फार्म खालामनानै आरामसे बिदिनो सोलिनो हागोन। नोंथाङा इलेक्शन गेलेनो हानाय जग्यनि मानसि नङा। नोंथांखौ दिनै बै 40 नं रौता समस्तियाव मानो बिपिएफनिफ्राय टिकेट होखो? नोंथाङा जेनखागोन। देरहानाय अंकआव होआखै। मानो होनोब्ला 15 बोसोर जाय बिपिएफनि बिजाथि अलिन्द्र मुसाहारिया बेयाव 15 बोसोर एमसिएलए जानानै दङमोन। बिथाङा मा डेभेलप खालामखो? रायजो राजानि मा मोजां खामानि मावखो? मोजां खामानिथ' बिथाङा मावासै। बर' हारिनि जौगानायनि थाखाय मा मोजां खामानि मावखो? सोलोंथाइनि जौगानायनि थाखाय मा मोजां खामानि मावखो? जेबोथ' मावाखै। बेनिखायनो रायजोफ्रा जाहाथे बिपिएफनो भट होआ, बे खगेन मुसाहारिनो भट होनो नाङा। नोंथांमोना 15 बोसोराव मा खालामखो? अलिन्द्र मुसाहारिया 15 बोसोर एमसिएलए जाबाय। बे 15 बोसोराव रायजो राजानिथ' मोजां खामानि मावनो हायाखै। दिनै जेनगोनखौ मिथिखानानै सासे रानिं केन्डिडेटखौनो बोख्लायनानै बे गोदान सासे केन्डिडेट होदों। अलिन्द्रआ 15 बोसोर एकदम राजा महाराजा बायदि जिउ खुंबोबाय। दिनै बेफोरबायदि सासे बिपिएफनि केन्डिडेटखौनो बोख्लायनानै बै खगेन मुसाहारिखौ होदों। अब्ला साननानै नायदो, मानि थाखाय अलिन्द्रखौ बोख्लायनानै खगेनखौ होखो? जेनखागोन होनना मिथिखाबाय। इयाव जेनखागोन। अलिन्द्रआ मोजां खामानि मावाखै। बिनो होआलाबिनो बे खगेननो होबाय। खगेनाबो जेनखागोन। अलिन्द्रआ मोजां खामानि मावनायब्ला दिनै रायजो राजाया बिनो भट होगौमोन। नाथाय मोजां खामानि मावाखै। बेनिखायनो 40 नं रौता समस्तिनि रायजो राजानि मोनसे भटनि गोनांथि। बे ओनसोलनि मुस्लिम रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव फैबाय। बेंगलि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव फैबाय। आदिवासी रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव फैबाय। हारसाफ्रा इउपिपिएलआव फैबाय। अब्ला
माबायदिहाय BPFआ देरहानाय अंक बेयाव केन्डिडेट होखो आं बेखौसो बुजि मोनासै देरहाखाया रायजो राजा नोंथांमोन डक्टर नीलुत सरगारि सारा KBRD कलेजनि सासे फोरोंगुरुमोन बिथाङा जुदि गावनि फोरोंगुरु साकरिखौनो गारनानै रायजो राजानि थाखाय जुदि इलेक्शन गेलेनो हायोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा जा मोनसे भट बेखौ बिथांनो होनो हाया ने निश्चय हागोन बिथाङा जुदि साकरि गारनो हादोंब्ला नोंथांमोनाबो नोंथांमोननि मोनसे भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव थुनानै डक्टर नीलुत सरगारि सारखौ देरहासार खालामनांगोन बिथाङा अलरेडि देरहाखानानै दङ जेबो सिन्ता गैया उदालगुरि जिल्ला हिसाबै बिराद मोजां रिजाल्ट फैगासिनो दङ बेयाव जेबो सिन्ता खालामनो गोनां गैया गासै उदालगुरि जिल्लायाव UPPLआनो देरहागोन बेयाव BPFआ मोनसेबो सिट मोना बेयाव UPPLनिफ्रा देरहाखागोन BPFनिफ्रा UPPLआव हाबफैबानो बिराद मोजां जासिगोन अब्लानिया गोरोबलायनानै मोजां खामानि मावनो हागोन हारि जौगानायनि थाखाय BPFआथ' 17 बोसोराव करप्शन जेरावबो खालामबाय निउसाव नोंथांमोना नुखादों बेनिखायनो आं गुरै खावलायो उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजाफोरखौ नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि जेसेबां समस्ति दङ गासैयावबो UPPLनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ